आं बेखौनो बुंनो नागिरो गोबाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथा बुङै बुङै दिनै रायजोआ समाजा राजनितिका बबेबा आफादा दिनै उपेन्द्रनाथनि बिथांनि होलांनाय खोथाफोरखौ लानानै दिनै मिटिं दावथिं खालामगासिनो दङ। नाथाय आं दिनै सोंगोन बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा जेब्ला नोंसोरो बिटिआर सुक्ति जागोन अब्ला एनडिएफबि बिथांमोनखौ जेलावनो थाबाय थानाय बिथांमोनखौ क्षमादान मोनि सुक्तिखौ नोंसोरो खालामनानै दिनै एनडिएफबिनि सायाव बेबायदि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिरना गालांदोंमोन नामा? लिरना गालाङाखै। नाथाय दिनै बेनो जाबाय। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा नोंसोरनि गोहोखौ नोंसोरो खमायनानै ला। नोंसोरनि गेजेराव जुदि 12 जन एमएलए दङब्ला नोंसोर बेखौबो खमायनानै ला। नोंसोरनि गेजेराव 3 4 जुदि मिनिस्टार दङब्ला बेखौबो नोंसोरो खमायनानै सासेल' खालामनानै ला। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा? सों बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव सों। दिनै नोंथांमोननि काउन्सिलाव जेब्ला नोंसोरो बड'लेण्ड बा बिटिआर बा बिटिसि जेब्ला एग्रिमेन्ट खालामगोन अब्ला नोंसोरनि थाखा फैसा फान्डफोरखौ गासै दुलाराय भारतबर्षनि मानसिफोरजों नोंसोर राननानै जा। दिनै बिथाङा बुंलांदोंमोन नामा? बुंलाङाखै। नाथाय दिनै जोंनि बिटिसिनि थाखा फैसाखौ बिभिन्न भारतबर्षनि मानसिफोरा दिनै जागासिनो दङ। बेफोरनि प्रुफआ आंनियाव दङ। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा दिनै जेब्ला नोंसोरो बिटिआर मोनगोन नोंसिनि अफिस स्टाफफोरखौ बर' अफिस स्टाफफोरखौ बिटिसिनि बाहेरनिफ्राय बाहेरायाव हरजोबनानै गुबुन अफिसारफोरखौ नोंसिनि काउन्सिलाव बर' काउन्सिलाव सोजोब। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा? बुंलाङाखै। नाथाय बेनो जाबाय। दिनै आं एगजामपोल होनो नागिरदों सार्कोल अफिसार बायदियाव 19टा सार्कोल अफिसार दं। दिनै सासेबो बर' गैया। मानो? गोदोथ' हाग्रामा महिलानि सायाव बर' दङमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा बिनि सिमांमोन नामा जे नोंसोरो सार्कोल अफिसाराव सासेबो बर' अफिसार लाखिनाङा? दिनै सासेबो गैया। आरो बुंबावनो नागिरदों पिडि प्रजेक्ट डाइरेक्टर सासेबो बर' प्रजेक्ट डाइरेक्टर गैया। मानो? बेफोरनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांमोन नामा? दिनै आं बेफोरबायदि खोथाखौनो लाना दिनै बुंगासिनो दङ। जोंनो पावार नांगौ। जोंनो मोन्थाय नांगौ। जों गावनो गाव गसंना थानो हानायनि मोन्थायखौ जों खालामनानै लानो हानांगोन। बेखौसो आं दिनै बुंगासिनो। बिनि थाखाय आङो जुदि दाय जादोंब्ला नोंथांमोनानो सानदो। आरो गोरोन्थि जादोंबा आंखौ नोंसोरो निमाहा होदो। दिनै एनडिएफबिनि खोथाखौ नाय। बिथांमोना बुंदों जे एनआइए कर्टनि जाजफोरा उकिलफोरा बुङो बिथांमोनखौ नोंथांमोननि गभर्नमेन्टआ जोंजों रायज्लायदो लिरनाय हरदो लाइजाम हरदो अब्लानो जों नोंथांमोननि बे एनआइए केस जानाय गासैखौबो जोङो बोखारनानै होगोन। गभर्नमेन्टआ दासिमबो मानो रायज्लाया? सिङाव मा हाबनानै दङ? बिथांमोना दिनै दुखु मोनदों। बिक्रम फंबाय नोंसोरो जोंनि थाखाय जानानै बुंनो थां। जों नोंखौ रिकुवेस्ट खालामदों। जायनि थाखाय आं दिनै बे गस्लाखौ लानानै बुंनो गोनां जादों। आरो बेयाव गोबां एनडिएफबिफोर दंबावो। आंल' नङा हमजानाया गोबां एनडिएफबिफोरा दिनै जेल सिङाव दङ जोबथेसालि सिङाव। नोंथांमोना नायहैथां। मिडिया लांनो होयोमोनबा नोंथांमोना मोनगौमोन। आंल' नङा दावराव सावल' नङा हितेसारल' नङा गोबां एनडिएफबिफोरा बेयाव दङ। बिथांमोनखौथ' दिनै गभर्नमेन्टआ दिन्थियाखै। बिसोरखौ मा दायनि थाखाय सोबाय थादों दिनै आं मिथिया। दिनै आरो बुलेट आरो गान्दा होननाय बिथांमोना बे जेल जोबथेसालियाव दङ। बिथांमोननि लिरनानै हरनाय लाइजामखौ बिथांमोननि न'आव थांनानै आं फरायहैगोन। मावनांगौ आरो खोन्थानांगौ गोबां खोथा दङ। बिनि थाखायनो आं दिनै बै बड'फा बिथांनि सेमिट्रियाव आं दङ मुसुखायाव दङ। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा जेब्ला बिटिआर जागोन अब्ला नोंसोरनि स्टुडेन्टफोरखौ धरना होनानै रिजाल्ट बिनो नोंसोरो खावलायनाय सिस्टेमखौ खालामना हो। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ बुंलांदोंमोन नामा? बुंलाङाखै। दिनै बेनो जानो थांगासिनो दङ। दिनै रिजाल्टनि थाखाय धरना गोनां जायो कलेज नंगौ प्रमद बर' सार बिथाङा दिल्लीयाव आइपिएस खालामनो थाखाय आइएएस खालामनो थाखाय दिनै स्टुडेन्टखौ हरदों। नाथाय बेयाव काउन्सिलाव मा जादों रिजाल्टनि थाखाय धरना होनो गोनां जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन ना मा नोंसोरो जेब्ला बिटिआर मोनगोन नोंसोरनि मानसिफोरखौ जेराव 2 लाख 8
आयेन बायदि नोंसोरनि जोंनि बर'फोरा फरेस्ट लेण्डआव थागोन बिसोरखौ होखारजोब दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन नामा सोंदो नोंसोरो दिनै बेनो जाबाय।